दा नंखायनो दिनैनि समाव बे थांखिखौ लानाय जादों आरो बिथांमोनाबो कपारेट खालामनांगौ मेडिकेल कलेजाबो सोलिगोन बेबो सोलिगोन दा दिनै बिथांमोना अनलि माने सिचुएशनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों जुदि बे जायगाखौ बिथांमोना होआमोनब्ला मेडिकेल कलेजा बेयावनो जानाय नङामोन बिथांमोना बै समावनो बुंनांगौमोन जे आर.एन.बि हस्पिटालावनो मेडिकेल कलेजा जानांगोन बेवहायनो खालामनो हागौमोन बाजेट सेसन इलेक्शननि थाखाय जों एसे फासयनानै दोननो गोनां जादोंमोन आरो बेखौ जों फैगौ 18 आरो 19 जुनाव बेखौ जोङो लानाय जादों आरो बेवहाय स्पेसियेलि देग्लाय जोङो नोजोर बोदों जे बबे बबे एरियाया एक्सक्लुडेड जानानै दङ बे एरियाफोरखौ जों नायदों आरो लाइभलिहुडखौ बांसिन जोङो फकास खालामदों आरो इमप्लयमेन्ट दा बेवहाय गोदान गोदान जों खामानि आखायाव लादों बेनि गेजेराव जाबाय वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन गोदानै बिनि थाखाय बाजेट जों स्टार्ट बेवहाय लानाय जागोन चिलड्रेन्सनि थाखाय उन्दैफोरनि थाखाय जोङो स्पेसियेल बड'लेण्ड ओनसोलाव खामानि मावनायनि थाखाय आखायाव लानाय जादों ग्रिन मिशन जोंहा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा माखासे जिखौ डिजेबल होननानै बुङो डिफारेन्टलि एबल बिसोरनि थाखायबो जों खामानि मावनो थाखाय आखायाव लादों इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो आरोबाव नोजोर बोदों जे बबे बबे इनफ्रास्ट्राक्चार गेप जाना दङ बेखौ पुरा खालामनो थाखाय बे गासैबो बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावनाय जागोन आरो बेजों लोगोसे दिनै बर' थुनलाइ आफादजों जोङो गोबां माखासे इसुसनि सायाव सावरायदों जोंनि राव थुनलाइ जौगानायनि सायाव बर' थुनलाइ आफादा मोजां मोजां प्रप'जेल लाबोदों मोनसे आबुं सोदोब बिहुं बिथांमोना साफायनायनि खोथा बिथांमोना सानदों एनसाइक्ल'पिडियानि खोथा सानदों आरो बेबायदि मोजां मोजां प्रग्राम्सफोर बिथांमोना लानो थाखाय सानदों बर' थुनलाइ आफादनि बेफोरबायदि मोजां मोजां मिशनसफ्राव जोंनि सरकारनिफ्राय जों 100% मदद होनाय जागोन खिन्थु सार खोनानो मोनदों जिहेतु बाजेट सेसन सानखालिनो जे सेक्रेटारिनि लांगोनायाव मोनसे दर नागारनाय हाबाफारि लागोन होननाय खोनादों बेफोरथ' आरो डेम'क्रेटिक माने अर्गानाइजेसन्सआ हायो धरनाखौ जेब्लायबो होनो हायो खिन्थु धरना होनायनि मिनिं माने अबजेक्टिभा मा बिनि थांखिया मा बेखौसो साननांगोन आरो बिसेसके आर.एन.बि जि हस्पिटाल बिनि खोथाखौ आं बुंनो सानो जे जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा क'क्राझाराव हस्पिटाला थागोन थायैनि जेबो खोथा गैया बे हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया दा जिखिनिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बेवहाय एसे माने स्ट्रिमलाइन खालामदों बेवहाय गुबै जाहोना जाबाय हस्पिटाला थांना बेवहाय सोलिनो नांगौब्ला मेडिकेल कलेजा सोलिनांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगोन प्राय बिथांमोना 800सो पेसेन्ट पार डे नांगोन होननानै बुंदों बेरामिफोर थांनांगोन दा बे 800 बेरामिफ्रा थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया दा नंखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिथांमोननो नांगोन ना नाङा बेसो सोंलु जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन मेडिकेल कलेजा दिनै बेवहाय फैदों बिथांमोनाबो बिदोंमोन आरो बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव ससियेल मिडियायावथ' बिथांमोना गोग्गाब बुङो जे जोंनो मावदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जाय बिथांमोना दायो धरना होनायाव लिडारशिप लादों दा दिनै बिथांमोना अनलि माने सिचुएशनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों जुदि बे जायगाखौ बिथांमोना होआमोनब्ला मेडिकेल कलेजा बेयावनो जानाय नङामोन बिथांमोना बै समावनो बुंनांगौमोन जे आर.एन.बि हस्पिटालावनो मेडिकेल कलेजा जानांगोन बेवहायनो खालामनो हागौमोन दा दिनै जों बुंदों जे क'क्राझार जि गोदानै इउनिभारसिटि जागोन बियो हरिनागुरियाव जागोन जोंहा कलेजनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना सावरायनानै बुंदों जे हरिनागुरियाव जाबाबो जागोन हरिनागुरियाव बानायदों दा बिथांमोनानो रायलायनानै मेडिकेल कलेजखौ बेवहाय बानायदों दिनै आरो मेडिकेल कलेजखौ लानानै बिथांमोना दावराव खालामदों मानो मोननै खुगा मोननै साननाय मानो गोसोआव लाखिबाय थायो मेडिकेल कलेजाबो जानांगौ रुपनाथ ब्रह्म हस्पिटालाबो थानांगौ बे मोननै खोथाखौ लानानै जोंबो सिन्था खालामदों नाथाय दिनै जोंनि दिनैनि कनसार्नआ जाबाय जेरैखि जाया मेडिकेल कलेजाव जि पेसेन्ट बेरामिफोर बिसोरनि नाम्बारा बांनांगौ अब्लासो मेडिकेल कलेजा कन्टिनिउ जागोन सास्टेन जागोन मानोना बेखौ मेडिकेल काउन्सिला बेखौ नायगिरो दा नंखायनो गोबां मेडिकेल कलेज आसामाव जाबाय बै मेडिकेल कलेजफ्रा फाइन होनो गोनां जादों गोबां निटफोरखौ बिथांमोना क्राइटेरियाखौ मिट खालामनो हायाखै मालाबा दा नंखायनो दिनैनि समाव बे थांखिखौ लानाय जादों आरो बिथांमोनाबो कपारेट खालामनांगौ मेडिकेल कलेजाबो सोलिगोन बेबो सोलिगोन सावरायबाय थानाय जायाखै खिन्थु बयबो लुबैयो दा जोंहाबो सानै जिहेतु एमपि जाबाय आरो साथामानो होननांगोन अदालगुरि दरंआबो जोंनिनो खावसेनिख्रुइ बारा जोंनिनो एमपि जायो दा जोंनि ओनसोलनिफ्राय साथाम एमपि थांबाय दा बेवहाय मोननांगौ बेखौ जोङो लुबैयो नाथाय दिनैनि समाव जोङो बड' एकर्ड जों खालामदों बेयो इमप्लिमेन्ट जानांगौ
मोजां थासारि फैबाय जों सानै एमपि देरहाबाय 10 बोसोर जोंहा एमपि गैयामोन दिनै एमपिखौ जों मोनफिननो हाबाय बेबायदि मोजां मोजां थासारि आरो जोंनि एमपिफ्रा गोदानै पार्लियामेन्टआव थांदों बिथांमोना एसे पार्लियामेन्ट बिजनेसखौ सोलोंनांगोन मानांगोन दा बेबायदि मोनसे जोंहा सम दङ बे समखौ जोङो नेगोन नाथाय आं लुबैयो जे जोङो खावलायफिनो जोंहा गभर्नर दङमोन आगोलाव सासे गभर्नरबो जों मोनफिननांगोन माखासे निगम निकायफ्राव जि बोर्ड कमिसनफोर दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बेफोरावबो जोङो चेयारमेन मोननांगोन बेफोर खोथाफोरखौबो जोङो सावरायदों आङो मिजिंथियो बेफोरबो लासै लासैनो माबा नङा माबा जों मोनगोन